बुहुमा सोलायब्ला सोलायथों। लेहेर फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुननाय बर'नि मुंदांखा सावथुन लिरगिरि लोगोसे सावथुननि डाइरेक्टर पंकज लाहारीनि दाहाल आबुं बर' सावथुनखौ 11 अक्ट'बर अदेबानि गाबोन आसामजों लोगोसे आसामनि गुबुन हादरसानि सावथुन हलाव रिलिज होगोन। बोहैथि बोसोरनि 12 सेप्तेम्बर खालारखालि तामुलपुर जिल्लानि सदर तामुलपुर घग्रा सकनि लेहराम बर' फोथाराव मेहेरगोनां हारिमुआरि हाबाफारिनि गेजेरजों पंकज लाहारीनि दाहाल आबुं बर' सावथुनखौ रिलिज होदोंमोन। रिलिज होनायनि उनाव दाब दाब ओनसोलाव दासिम 150निबो बांसिन दिन्थिफुंजानाय दाहाल आबुं बर' सावथुना रोजा रोजा रायजो राजाफोरनि अनसायनाय मोननो हादों। मख'नो गोनां बाथ्रादि दाहाल सावथुनखौ रिलिज होनायनि दान मोनसे उनाव 11 अक्ट'बर अदेबानि गाबोन सावथुन हलाव दिन्थिनो थिरांथा लाबाय। गाबोन दिन्थिनो गोनां सावथुन हलफोरनि मुं आरो समा फारियै 3 रिंगा 10 मिनिटआव गुवाहाटीनि सिनेपलिस, 5 रिंगा 50 मिनिटआव गुवाहाटी सिटी सेन्टारनि पिभिआर, बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि गल्ड सिनेमा हलाव 2 रिंगायाव, 1 रिंगा 45 मिनिटआव रङियानि डिलाइट हलाव, 1 रिंगा 40 मिनिटआव टंलानि साया सिनेमा हलाव, लोगोसेनो बङाइगाव सापागुरिनि इउनिभार्सेल हलाव 2 रिंगा आरो 4 रिंगा 30 मिनिटआव दिन्थिफुंगोन होनना दाहाल सावथुननि मेनेजमेन्टनि फारसेनिफ्राय मिथिहोदों।
आंनि हौवा थैनाया दान मोनथाम जालांबाय बेखिनि समखौ आं बोरै बारहोदोंमोन नोंसोर आंखौ सोरबा खौरां लाहैदोंमोन गोरोन्थियावबो बेफोरबायदि सिनाय मोनि मानसिजों दाथां आरो न'निफ्राय दाखारखुमाबो नङाबा बेनिख्रुइ बांसिन खैफोद जागोन बुजिदों गामियाव एसेबां गुरा नेमखान्थि थासान्दियावबो बे आदुआ सानैया हौवाजों हौवा गोसो लांखानाय गोखौ बबेनिफ्राय मोनखो आंनि आइ आफाया दावमा दावसाफोर बायदि गोथै बारियाव थैलांबाय इसोरा जाहाथे नों बायदि लोगो रावनोबो दाहरथोंसै मा बखिलाबाय थादोंमोन नोंथ' बेखौ नागिरनो आंखौ लाना फैदोंमोन दालाय माथो जाखो रायजो राजाफोर आं सासे फोरोंगिरि आरो सासे फोरोंगिरिया मालाबाबो गुबुननि खहाखौ लुबैया जेराव दं बेयावनो फुथुला बादि गसंनानै था खलथाफोर खलथा गरमफोर रेप खालामनो नामा बे मबाइला सोरनि